वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आरोना आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं दिनै मा ब्लग लाबोगोन सानबाय थादों आरोना ओंखायनो जानला मानलाब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय आंथ' भिडिअ होआबा मोजां मोना नालाय भिडिअ होबाय थाग्रा मानसि ओंखायनो सानबाय मा जानला मानलाबाबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनोसै आं मा खालामनानै थायो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय आरोना नोंथांमोना थेवब्लाबो नायसाबलाबायदो दे लोगोफोर दे हायन नै जोंहाना फिसाया गेले गेले अबस्था गैला नै मेम्ब्रा मेसि जाजोब्बाय निला नै बिराद गेलेदो आरोना नै लेथ्रा जाजोब्बाय आं दाबो जोंहानि आइमोननि न'आवनो दङ आरोना माने बिसोरनाव मा होनो बिराद नेट मोनो आरोना जोंहानि न'आव आङो भिडिअखौनो होनो हाया नेटखौनो मोना आरोना ओमफ्राय नै जोंहाना फिसालाया दे हाय बुं हाय दे हाय जाहाथे मेम'रि जानानै थायो आरोना ओंखायनो आं बानायना दोनबाय जोंहानि फिसालाखौ निला बिराद लेथ्रा जानानै दङ आरोना दा थुखैना होसिगोन आङो नै बिमाया खिना देलायलाय आरोना नोंथांमोना साननो हागौ बिमाया खिना देलायलाय फिसालाया मा अबस्थायाव दङ होननानै नाथाय बेखौबो दायो थुखैनानै होगोन आङो मानोना बियो थुखैबाबो साफा थाखाया आरोना बिराद गेलेबाय थायो दे हाय मा गेलेदो आबा Trisan beda deh नै हाय बुंबा नै नैयाव बाला लाबना दोनफैनाय दङ आरोना बेवहायनो बिराद गेलेयो बियो बिराद गेलेनो मोजां मोनो आरोना बालाजों दायो गेलेगासिनो जोंना सनायाहाय स' लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो सोरबाफोर गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो आरोना ओमफ्राय हाजासे शेयार खालामनानै हो मानोना आं भिडिअ होथाराखैमोन आरोना ओंखायनो आंना भिउफोरा एसे खमायलांबाय थादों माने आं न'आव थाबाथाय जोंनावहाय थाबाथाय भिडिअ होनाय जाया आरोना बारा ओमफ्राय सानफ्रोमबो भिडिअ होबाय थायोब्लाथाय भिउआ एसे फैयो आरोना होमब्लाना मोजां मोनो ओमफ्राय जोंहा ओजानावहाय नेटआनो मोना आरोना ओमफ्राय नै जोंहा आइमोननावहाय बिराद नेट मोनो ओंखायनो आं थाब थाब भिडिअ होनाय जायो आरोना आइमोननि न'आव फैबाथाय ओमफ्राय सानफ्रोमबो भिडिअ होनो मोनब्लाथ' आंबो मोजां मोनो आरोना लोगोफोर थेवब्लाबो गोबावजोंब्लाबो होब्लाबो नोंथांमोना नायो आरोना जाहाथे आंनि भिउआ मोजाङैनो फैयो आंबो गोसोखौ एसे मोजां मोनो आरोना भिउफोरा फैयोब्लाथाय भिउफोर फैथाराबाथाय एसे बोरैबा मोनो आरोना भिडिअ होनो आरो जोंना सना थानायखाय आं बारा भिडिअखौ थाब थाब बानायबाय थानो हाया आरोना लोगोफोर नै जोंना फिसालाया डेन्जार बरिया गेलेदो नै लोगोफोर दायो जोङो बोरमा लांनो फैदों आरोना नै जोंहा आब'नि आंबो फैफाबाय बेरायनो होननानै दायो जोङोहाय बोरमा लांनो फैबाय थादों आरोना फोथाराव नै जोङो जोंहानि सना आरो जोंहा आब' ओमफ्राय नै नाजाराफोरा बेबायदि आरोना नै फोथारनि नाजाराफोरा नै लोगोफोर नाजाराफोरा जि बरिया नै नारा थिलि थिलि नै एसे आङो फट'बो लानोसै आरोना दायो नै बोरमाया आंनि सना बियो Aba, Tiko, Aba, nay, Aba, nay. Makan lahar. Oke ya. नायनो जोंहा फिसालाया ट्रेन नायनो लिंगासिनो नै लोगोफोर नै फोथारफोराव जि मोजां नुयो आरोना क्वालिटिखाय नै
birat borian नुयो quality-खौ ओमफ्राय नाव थाबा बोरैबा नुयो आरोना नै बिराद धुला रास्तायावहाय दे हाय होनबाबा दे हाय गुड बय बोरमा लाबोखांबाय लोगोफोर दायोहाय न'आव सफैफिनबाय आरोना नै ओमफ्राय आं मा भिडिअ होगोन सानबाय थानानैनो बेफोरखौनो जानला मानला होबाय आरोना नोंथांमोना गाज्रि दा सानसै ओमफ्राय भिडिअ लाबोनाय मानो कन्टेन्टआनो गैया आरोना आंहा ओंखायनो आङो बेफोरखौनो होलाबायबाय आरोना थेवब्लाबो नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय कमेन्ट खालाम आरोना मोजां मोनदोंब्ला आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर अननानै